गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना मोनसे फिन आरोबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि आं दंफैयो दिनै गसाइगाव अमृतपुर गामियावहाय जाय मानसिजों दिनै आं सावरायगोन बे मानसिखौ आं गोबां बोसोरनि उनाव लोगो मोनफिनदों आरो दिनै फैनायनि खाबु मोननायलाय बे आदानाव दान्दिसेब्लाबो हाबफैदों। खिन्थु आङो बे जेब्ला आफादाव थायो गसाइगावनि बाथ्रा खोथा बुंबाय थायो, दुमबाजार अक्सिगुरि अमृतपुर बेफोरबायदि जायगानि बाथ्रा खोथाखौ बुंबाय थायो। जाय मानसिया जोंनो सानसे समाव जेब्ला आफादा उदांस्रि मेगाजिन लिरो वेस्ट बेंगलथिंजाय जोङो सानैजोंनो लेखाखौ बोबाय थानो मोनदोंमोन आरो जाय मानसिखौ नांगौ बे मानसिखौनो आं लोगो मोनफैदों। आं बिथांजों आं दिनै दान्दिसे आफादाव बिथाङा गोबां खामानि मावनानै होनाय, माइरं रोगाना होनाय आरो माइरंल' नङा जानाय लोंनाय केम्पआव रोगाना होनाय बिनि बिसयै आरो बावहाय मा मा जाथाय जादोंमोन आरो बिथांमोननि लोगोफोरा माबोरैहाय दुखु खस्थ'जों गावथारजानाय, बिथाङानो जोंनि NDFB आफादखौ बै समाव जेब्ला सिज फायार जायाखै भुटान इटिकनि सिगाङावबो बे आदायानो जोंनो केम्पआव जानाय, गबिन्द बसुमतारी धीरेन बर'मोन सारमोन जानाय, बिथांमोन जानाय आदारखौ हैग्राया बिसोरनोमोन। आदारजों लोगोसे गोबां आइटेम लांनानै होयोमोन। थ' बे आदाजों आं माखासे खोथा सोंनानै लानि आरो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननो आफादाव माबायदि दुखु खस्थ' मोननाय, दिनै बिथाङा मा हालोदाव दङ, हालोदाव थानायखौ आं सोंनो थांला, भिक्ट'रिया माखासे बाथ्राफोरखौ आं सोंनो थांला, जिथु आफादाव जेरैबायदि दुखु खस्थ' मोनबोनाय बिनि बारैसो आदाजों दान्दिसे सावरायनाय। थ' आदा नों NDFB आफादावहाय खामानि मावनाया बेसेबां बोसोर जाखोमोन? बोसोरबा मावदों आफादनि, बोसोरबा फुरा बोसोरबा। औ, 5 बोसोराव नोङो माबायदि दुखु खस्थ' मोनामोन? दुखु खस्थ'आथ' मोनदों जेब्ला केम्पआव माइरं जोबस्रांदोंमोन। बे समावहाय माने बे समाव कवाटार मास्टार सिलासाबा माने बेबो आंखौ फंबाय असे बादि अनखायो। आंबो बेखौ बियो आंखौ बिदा असे बादि मानियोमोन, आंबो बेखौ फंबाय असे बादि मानियोमोन आरो। माने जों बे एटाकनि सिगांसिमाव जों जेबो धोखा होलायलायखायाखै, बेबो रायामोन आंखौ, आंबो जेबो बुङामोन। जेखौ खामानि होयो बेखौ आं मानियोमोन आरो। सानसे समाव माइरङा जोब्बाय, केम्पआव गैला, ओमफ्राय माने बै गगय साहबखौहाय लिंहरबाय थाबाय आरो, आदा नोङो बेखौ लेंना लायदो, माने केम्पआवथ' माइरंबो गैला, एसे सावरायनांगौ जाहैबाय। ओरैनो माइरंखौ नोंसोरो गामिनिफ्राय बुथुमना लाङोमोन ना मानिफ्राय? गामिनिफ्राय लाङो, ओमफ्राय लास्टआवथ' ओरै नोंना आर्मिया बेरा होथेजोब्बाय, लांनोथ' हाला। साल'आबो आन्दायबाय, बे साल'आ 1 नम्बर आफादनि रेसन बोग्रा, बेबो गावथारजादों आरोखि। बेयावलाय आर्मिजों गावथारजादों आरो कारेक्ट। ओमफ्राय बे आदा लंखानियाथ' बियो गाव बेमार जाना थैनाय जाहैबाय। औ, ओमफ्राय नै माखासे एसे एनै बिसोरबो मावोमोन, आदा केन्द्रामोन, बेबो आर्मिजों गावथारजादों आरो। माने जारागुरियाव जेब्ला सासे हमदोंना, बे समाव बेखौ लाबोनानै नोंनि लोगोफ्रा सोर सोर डाइरेक्ट खोन्थाफैबाय, बियो गेन्द्रानि नाममोन आरो, गेन्द्रा नाममोन। साथामखौबो लांना बै माबायाव गावहैबाय आरो। NDFB थानाय जायगाथार होनबा बेफोरबायदि नैबे एरियायाव? बे एरियायावनो आरोखि। आंनावनो थायोमोन, माने आंथ' ओरैनो वान्टेडखा नालाय, आं जेबो होनखायामोन। बेयाव माबा टार्जेनमोन थायोमोन, दाउखा फंबायमोन थायो, गोरानमोन थायो। औ, ओमफ्राय बे भुटान एटेकआव आदाया ओरैनो बबावहाय थाखुमानायमोन? माने भुटान एटेकनि एसे सिगां आंखौहाय सासे आफादनि मानसियानो आरोखि, माने जोंनाथ' डिप'जिट थाखा गैला, बोराय होनोमोन नालाय आंखौ, नोङो एरायदो, नङाब्ला थैजोबसिगोन होननानैहाय, जों नोंसोरनो फैसा होनो रोंनाय नंला। औ, बेथन होनो 1500 होयोमोन नालाय, ओरैनो न'खर सोलिनो आन्था। ओमफ्राय होनब्लाथ' आफादनि मानसियानो थांनांगौलै, होनब्लाथ' उफाय गैया। आं सानबाय दा मानसिफोरथ' माथा गरमनाय बियो, होगारगोन ना माबाना गिनानै आं ओंखारनानै, आं सारेन्डारबो लाफैयाखै आरो। आंखौ सारेन्डार लाजानो लुबैदोंमोन सोरबा सोरबा, खिन्थु आं लायाखै, खारन आंनाव साननाय दङमोन, आं दानो सारेन्डार लागोन, आं नुबोखानायखाना। बेयाव बहुद मानसि सारेन्डार लानानै, आर्मि पुलिसजों लोगो नांनानै आफादनि मानसिखौहाय गावथारहोदों, हमहोदों, जेल जाहोदों। जार फलाव आं बेखौबो सिन्था खालामनानै आङो सारेन्डार लायाखैलै फंबाय। नांगौब्ला आङो बिसि फिसाखौ गारनानै आं बिदेशआव थांनानै खाथिनानै जाहैगोन, थेवब्लाबो आं सारेन्डार लानानै आं सारेन्डार लायाखै आरो। आफादावथ' आदायाथ' ट्रेनिं मोनथाराखैमोन? आं ट्रेनिं मोनाखै।
लाखाथारा ट्रेनिं लानो दोनदोंमोन सिलासाबा बोरायबाय बैसो औ जाबाय बैसो जाबाय ट्रेनिं लानांबाय थाला दा बेबादि औ ओरैनो बे औ एनसि नोंसोर माइरं होयोबा ओरैथ' हाग्रायाव जोंबो मोनदों औ बिनिफ्राय अमा लांनाय माइरं लांनाय बेफोर माइरंखौ जोंबो रोगानो मोनदों औ बे फार्स्ट बांखार औ नैबे माबायाव माबायाव मोनदों मा होनो निसुला दैसा गोजा होनना बुङो आरोखि बेजोंनो बे राङा थाङा बेजोंनो रोखोमनि अक्सिगुरि बे जोंनि बे अमृतपुर दंबा जों बे फिंखुवा बे फिंखुवा लामा डाइरेक्ट बावहाय आर्मिफोरा माबायदि हाबा ओरैबादि जों सेल्फिस भाबै जोङो बुस्थुफोरखौ लांखुमायोमोन खाखुमायै लाङोमोन आरो आंनियावनो थायो सानसेखालिथ' जिदिन सालावबो गावथारदों एदिन आंबो न'आव दंफैयो ख्रिस्टमास बाजिया खोन्थाबाय सानबासै आर्मिफोर फैयैया ओमफ्राय इसोर आंनो सानखांहोबाय आरो हाब निस्सय दिनैथ' फैथारखागोन एकथुबायानो गोसोआ बिदिनो एसे सोरांनाय लोगो लोगो ओंखाम एवनाय जानानै हाखु दाखु मोसौ हालिसे दामब्रा फिसा फिसा दङ आरो बै दुब्लि खर'आव दोननानै हाग्रा हाबना थैबाय आं हाग्रायाव थांनाय लोगो लोगो आर्मिफ्रा ओरै साइकेलजों थांबाय आरो लारि लारिनो ओमफ्राय बैयाव माखासे एम्बुसाव दं बेखौथ' मिथिला बेयाव दाउखा दं टार्जेन दं आंनाव ओमफ्राय मा होनो गोरान दङ बिकासबो फैदों बिसोर बुंबाय खाजि थाजि जालाङाखिसै आंनाव ओमफ्राय बै बेदलाबसाबो दंमोन बेखौबो लिंहरदां खाजि जानो फैयाखिसै ओमफ्राय जालालै आं थांनोसै आदाना होलांबाय बर' नगर बिकासा थांबाय अक्सिगुरि ओमफ्राय सालुआ दानाबो दङ ओमफ्राय दाउखाजों टार्जेनजों बै दै सेराव खारना थाहैबाय आं हाग्रायाव थांना थाहैबाय ओमफ्राय दाना सालुआ बोरै बोरै बे सासे बैयावनो मैथा होननाय दं आरो बिसोर सानैजों साइकेल गाखोलांबाय ओरै बेयावथ' एम्बुसाव दंना बेखौ मिथिया ओमफ्राय नैबे लामाया नैबे लामाजों थांबाय आरो बिसोर साइकेलाव दाब्लिं ओमफ्राय नै बै लास्ट बे मेन रडना बाव जयेन जाहैदों आरो बियो नैबेयाव गोथै सालि दं आरोखि गोथै कबरस्थान बेवहाय एम्बुसाव दं आरोखि आर्मिफ्रा बिसोरथ' मिथिया आंबोथ' हाग्रायाव दङ फाग्ला बायदि थाहैबाय हाग्रा बे जों उन्दुग्रायाव न'आव फैबा जों बै आदाङाव उन्दुयो आरो बिराद झरना धरनि नालाय बेवहाय आर्मिफ्राबो नागिरलाबो मोनखाय गिनानैबो थांनांगौ बे दाना ओंखारहैबाय बिसोरथ' दङ सोंबाय बे खारबाय सालुआ बाज्रुमनानै साइकेलनिफ्राय ओंखारना जा खारबाय सानजा मोखां सोंबाय अखौ नै साल' होनना बुंना होबायना बियो जालायखौ फायरिं करो होननानै बाय टम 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 टमनो गावदों एखे उदैयाव नांनाय बिबुआनो गलायलायखादोंनो बेबायदि जाबाय आरोखि आं खोनाजोब्बाय गावनायखौ बै आदाङावनो बैयावनो ओमफ्राय माखासे एखेबारे बेङैनानै हाखु दाखु बाज्रुमजोब्बाय बिसोरबो साइकेलनिफ्राय बे दाउखाजों थादेरजों बे खासिबारिनिफ्राय ओंखारनानै हाग्रायाव हाबबाय बिसोरबो खेबसे लेवरा फेरथिं लांखोथाय इसोरसो मिथिगौ आरो गामसा थामसा गुलायलांजोब्बाय फाग्लाफ्रा खारनाया ओमफ्राय मिनिहरबाय थाबाय आङो आयै बासायबायलै बासायबाय सानबाय आङो ओमफ्राय गिलायबाय आंहा फाग्लाफ्रा ओरै हाबफैबायब्रा आं थानाय इसे सानजाजों हाबदोंसो हाग्रानो नुहुरलाया आरो ओमफ्राय गिनाय फैबाय आङो हेद जानाय नङालै दाना जार्मान जेब दं आरो बिराद गुवार ओमफ्राय बेयाव एसोलांबाय आङो एखे क्रलिं खालामना थांबाय आरोखि लामानो गैया नालाय ओमफ्राय अमा खुरनाय हाखर मोनहैबाय आङो गोथौनो एसे गोलाव ना खांग्रांना उन्दुजायो ना खुग्लुबनानै उन्दुजायो ओमफ्राय ओरै नायदावफ्लांबाय हाग्राबो गोरान गोजा जार्माना सावलाथ' आं खामफाखागोनलै ना जालालै दा ओंखारफिनबाय आङो खुनुरुखुम मानज्रनानै ओंखारनानै सिखारनानै एखे 5 नम्बर खाना थाहैबाय आं हारसिंनो फाग्ला बादि ओमफ्राय दानिया मोनाहोलां फैहोलां ओरै मा जादों मिथिया गावनायखौल' खोनादों आं सानबाय थिग बिकास मोनना होजाबाय दा आदा नोङो दा बेफोरखौ गोसोखांनानै नों गोसोफोरखौ माबोरै नाङो बेफोरखौ मालाबानि समावथ' नों उन्दुनायाव औ गोसोखाङो आरोखि रिंखांफैयो आरोखि भुटानाव थानानै जालायनाय लोंलायनाय खांख्राइ मासेखौनो जों बाथोन जालायलायो औ आं बिराद मोजां मोनो दासिम आं मोजां मोनो आरो आफादखौ सोरबाफोर जुदि आंनि सिङाव आफादखौ रायोब्ला आं बिराद दुखु मोनो आरो सिंजों सिं आं जेबो बुङा आं उत्तर होआ खिन्थु आं पइन्टनि खोथा बुङो आरो दिनै आफादा ओरैनो आफाद नाङा ओंखाराखैमोन जाथिनि थाखाय जाथिखौ हारि गेरेमसा दानो होननानै ओंखारदोंमोन खिन्थु मा खालामनो सरकारनि सेखथाबनायाव नारसिननायाव
माने आफादा दिनै बेबायदि गोदाव सोराव जानांबाय नैबेखौ आं दा सानबाय थायो आरो दुखु मोनबाय थायो आरो गोसोजों गोसो दा ओरैहाय सानसे समाव आफादा उदांस्रि मेगाजिनबो दंमोन बेखौ औ थारमाने दान्दिसे एसे औ खोन्थादो बेनि बिसय ओरैबायदि जादों फंबाय हा जेब्ला माने मेन माबायाथ' आफाद आंथ' बुलिबो हराखै नालाय ओरैनो होमब्लाबो गोसो होनानै आं आफादनि सैथोयै मावना होयोमोन आर्मि पुलिसफोरखौ एरायनानै औ ओमफ्राय सानसेखालि इरागदाव साहाबा माने बिबान होबाय आरो माइथाइ दा बिजामादै जाना दं आरोखि बेंगलाव हिनजाव सारेन्डार लाना हिनजाव लाना थाबाय आरोखि बियो माखालगुरियावनो दं दाबो ओमफ्राय गावथ' भाषा रोङा नालाय नेपालि रोङा हिन्दी बांला रोङा क'क्राझारनि मानसि जाहैबाय नालाय ओमफ्राय आंखौ थोनबाय आरो हेद आदा नों मावदोलै आं रोंनाय नङालै होनना ओमफ्राय इरागदाव साहाबाबो आंखौ थोनबाय देग्रा साहाब आंखौ थोनबाय नोंनो मावदो आदा दे होनना ओमफ्राय बिदिनो फैसा हरो आरोखि ओमफ्राय आंबो ओरैबायदि खर' बाहायबाय आंबोथ' हारसिङै थांफेराखै बिमा जोनोम होनानै नेपाल आं सासे नेपालिखौ बायनाय जाहैदों आरोखि फैसा गावसोरनो होयो साबोनानो आंनि पकेटनिफ्राय थाङाखै गावसोरनो होयोमोन आरोखि आं माने ओरैनोथ' बे पइन्टखौल' बयनानै बे मेगाजिनखौथ' बे लेखाखौथ' जेनेबा ओरै वेस्ट बेंगलथिंजायसो बोदोंमोन नेपालनिफ्राय औ वेस्ट बेंगल डाइरेक्ट आं नेपालाव थाङोमोन ओरैहाय आं कागारपेटा खनसेबो आंबो रोगाफानो मोनदों बेखौ औ सानैजों थ' दंखायोमोन औ थिनथाला माखालगुरियाव स्टप खालामफैयोमोन आङो डाइरेक्ट नेपालनिफ्राय माखालगुरियाव ओमफ्राय माखालगुरिनिफ्राय थिनथाला डाइरेक्ट आरोखि फ्राय बागुनोथ' नोंसोरखौ आदामोनखौ आङो ओरैहाय केम्पआव थानाय बा माबानाय खामानि मावना होनाय लोगो मोनबाय थादोंमोन आं ओमफ्राय ओरैहाय माइरं रोगाना हैनाय आं बेखौ सानबाय थायोमोन बे आदामोना माबायदि लाबोबाय थायो बोथोर गाज्रि समाव डेन्जार खामोन बेफोरबायदि समाव बोथोराथ' गाज्रि थामोन बेनि बारैसो सम्पतिखौ माने माइरङा आङो ओरैबायदि जेब्ला जोबस्राङो बे गय साबखौ लिंहरलायनो दोनलांलायनाय आङो बे समाव सिला साबा आंखौ बुंबाय आरो आदा ओरै फैथ' होनना गैला बेना खर'आ जलिला आरोखि माइरं गैला नालाय बेस्रा केम्प इनचार्ज बेनो कवार्टार मास्टार बे समाव बिनि खर'आवनो जें जाबोर बानलु संख्रिनिफ्राय लानानै माइरं थाइरं ओमफ्राय ओरै लांनो हाला माखासेफ्रा बिदिनो खारला खुरला जाबाय ओमफ्राय जोबनायावथ' आं हारसिंल'सै आंखौहाय बेंगलजों खामान होबाय आरो सिला साबा आदा नोङो जेरैखि माइरंखौ जेने थेने लाबोनांसिगोन होननानै ओमफ्राय आंहाथ' नलेज दंखायो नालाय आङो बुहुद परिसित बेंगलाव जाथि खुरमाबो दं हिन्जावफोरनि बुहुद बंस' दं औ ओमफ्राय आंनिबो गथ' सहैनानै दङ आं जेबो टेनसन लाखासै आरोखि ओइ जायो साब नों सिन्था दाखालाम होनना बुंबाय आं सिला साबखौ आं दं ओमफ्राय रामुजु होनना लिंहरबाय आरो सिला साबा आदानो 500 थाखा हर 500 थाखा हरबाय 500 थाखाखौ लानानै आदाजों थांफादो नोङो होनना अन्थाइ मोनसे लाना थांबाय आरोखि बिदां फंबाय सानैजों ओमफ्राय जेब्ला ओंखारलाङो माइरं लायनो ओमफ्राय जोंनिया गालफा गोजा फैदों दैमारि साबा फैदों आरो एखे दहर बोथोंलायना दं आरो रायदागाव थिउ सोलायनानै बारहोनोसै आरोखि बे समाव जोंबो ग्रोब सहैबाय आरोखि हाब बे माबानि मा होनो बांलादेशनिफ्राय फैनाय बांगाल होनना बुङोना बे बांगालमोना बे मायथाइमोनानो माने ओरै सानजाजों सानै ओरै सोनाबजों सानै एम्बुसाव दं आरोखि बिसोरो हाब बाल्थिंफोरसो फैदों नामाब्रा सानबाय आरोखि आं माथो एम्बुसाव थालाबायखो गथ'फ्रालाय होनना ओमफ्राय जेब्ला खाथियाव थाङो खासिबारि बारलाङोब्ला नुबाय हेद गालफा गोजा फैदोंलै होननानै माबाया बोलोग्रा साबा ओमफ्राय थांबाय आरोखि दे आदा बारहोग्रोनि बेलासिसै आरोखि बेलासिसै साना बेलासि ओमफ्राय दहर बोथोंलायनानै बारहोबाय आरोखि ओरै 6 जन ओरै 6 जन ओमफ्राय थिउखौ गेजेराव सोबाय आलिफोराव 25ता थिउ लायनानै दोनफैखादों आङो माने माइरङा लायखानांसिगौ नालाय आंना एडभान्स आङो थिउ लायना दोनफैदों 25ता थिउ बारनो मानो आरोखि दैखौ ओमफ्राय आलिफोराव लायदों हारसिङै फाग्ला बायदि बेंगलाव नोङो गारि उखुमाव गाखोनो मोना आं गाखोना फैयोमोन आरोखि औ माल लायोब्ला दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला दा जोंनि एकर्डखौ रायज्लायनो थाङोब्ला एकर्डनि खोथाखौ आं गोबां खोथा सोंला आदानावहाय जिहेतु नोंबो सासे भुक्तभुगि होनना बुंनांगोन नोंबो सासे दुखुथिया होननानै बुंनांगोन आफादावनो बर' हारिनि खामानि मावनाय नोंथाङा दिनै ट्रेनिं लानो मोनाखै माइरं रोगाना हैनानै बर' हारिनि थाखाय गोबां खस्थ' खालामबोबाय दिनै एकर्डनि सायाव नों आदाया माबायदि मोनदों ओरैनो
रेकर्डनि सायावथ' आं बिराद मोजां मोनदों आरोखि थारमाने थैनायनिफ्राय जों गबाय नालाय मोजां मोनदों आरोखि दा बेनो आरोखि दिनै नोंहा गाबोन हयथ' लिडारफ्रा हाजारब्लाबो अनखांनो हागौ आरोखि अनखांगोन जों दा बेखौनो मिजिं थिनानै दं आरोखि दा नों ओरैनो गबिन्द सारनावहाय नों मालाबा थांफेरदोंना औ दाख्लि थांदों आङो खेबथाम खेबब्रैसिम जाहैबाय लोगोफोरजोंबो थांबाय ओमफ्राय दाखालि आं पार्सनेल सानैजोंल' थांदों सासे मानसि लांफादों रबि थारमाने बेनो स्टाइपेन्ड हाबो आरोखि रिहाबिलिटिखौ मोनाखै बिस्रा बैयाव गोरजिया थाफैदों लावख्रिगुरियाव 4 लाखखौ मोनाखै आरो मोनाखै बेबो माने बिथांखौ जों रायज्लायबाय थायो आरोखि ओमफ्राय लेंहरबाय आङो साबनायाव थांदोंलै मोनमारला होननानै एसे क्लियार खालामहैदोंनि होनना थांबाय सानैजों थांनानै रायज्लायदों साबा मोजाङै रेसपेक्ट होदों रायज्लायदों ओमफ्राय माजों फैया बहा थागोन सोंदों जाय हक आं खोथाखौ दिनै बारा गोलाव सोंनो सानाखै आदा नोंबो आंनो दान्दिसे सम বুলি बावहाय आंनि चेनेलाव खोथा बुंनायनि थाखाय सम होनायनि थाखाय हामबाय होननानै बुंदों आदा ओमफ्राय बे गामियाव आदानाव आं फैनो होनबाय थादोंमोन फैनो हानाय जायाखैमोन थ' बे गामियावहाय ओमफ्राय बे एरियानो आफादनिखौ दोनग्रा जायगामोन दोनग्रा जायगामोन मेइन जायगा बेनो आरोखि अक्सिगुरि जारागुरि जारागुरि ओरै मथा-मथि बे हाग्रा सेर अन्थाइजोबखा बे जायगाया माने आफादानो एकदम थाग्लिनानै थांनाय सोरबा बिजामादै सोरबा माने बिहाम माबा माबि माने बेफोरावनो स्थायिबो जानानै थाबाय संसारबो जाबाय फ्रायानो थ' खिन्थु नैबे एरियायाव फंबाय आफादनि मानसिया सासेबो खहा जायाखै आरोखि जोंनि रायजो राजाखौ आं गाज्रि मोना आरो बेथिंजायनि रायजो राजा मानानै फोथांजोबदों आरोखि आफादनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोजांमोन सोरबा आफादनि मानसि हमजायोबा हिनजावफ्रा ज' थांनानै जमा थांनानै लायहैयोमोन बिदि लायनायबो रेकर्ड दं आफादनि मानसिफोरखौ बेफोरबायदि बासायनाय रेकर्ड दं बे एरियायाव माइरंआखौ जेब्ला सिलासाबा आंखौ खामान होदों रामबुजुखौ लिंहरनानै बियो आंनो 500 थाखा हरदों ओमफ्राय रामबुजु फंबायखौ लानानै सानैजों थादों ओमफ्राय दैमारि साबखौ बारहोनानै जोङो बिदांबाय सानैजों थांबाय आरोखि माखालगुरि बेंगलाव बे 2000नि बाथ्रा 2000 सननि बाथ्रा 2000नि बियो ओमफ्राय थांनानै आंनि मानसिफोर आं हमजोबबाय सासे बिहारिखौ हमबाय बिहारिनिफ्राय आङो 80 कुइन्टेल माइरंखौहाय माने फैसा होनानै माने आङो एकदम डाइरेक्ट थिनथाला हाजोआवहाय लांनाय जादों आरोखि 80 कुइन्टेल खेबसेनो 80 कुइन्टेल माने सिलासाबा बुंदोंमोन 10 कुइन्टेल दालि ओमफ्राय 100 कुइन्टेल माइरं खिन्थु 100खौ आं हाजोबाखिसै गारिनिबो खोथा जाहैबाय ना 80 कुइन्टेलखौ आं लाबोदों ओमफ्राय बे 25 खान थिउजोंनो बे रायदाखौ बारहोदों जों गथ'फोरनो खायलामोन दंमोन बहुद सेंग्राफोर गथ'फोर दंमोन बावजोबलाय लांबाय नामफ्राखौ सोरबा बांलादेशआव थांबाय बेबादि माइरंखौ हले आङो बोरैनो खेबसेनो 80 कुइन्टेल आरोखि ओमफ्राय दालि बिदिनो 3 कुइन्टेल जादों आरोखि 3 कुइन्टेलखौ आं लाबोदों ओमफ्राय गोबाङैनो खस्थ' मोन्दों बेंगलनि मानसिफ्राबो आं जेराव मेगाजिन दोनफैदों मोसौ मानै थैलायलायदों जेब्ला बालेंखौ गावथारदों बालें गावथारबा आंबो थैयोमोन नोंबाजि थांनायखाय आं बासायजादों माने माखालगुरि बाजाराव ओंखारखाबायमोन आं सामथ्ला मार्केटआव अलरेडि बाल्टिंफ्रा नोंने बेंगल पुलिस लानानै बे लामायाव दं आरो बाजार थांग्रा माखालगुरिनिफ्राय ओंखारलांनानै मेन लामायावनो आरोखि बेंफार टेंफार लालायना बिसोरो स्टाडि खालामगासिनो दं आरो ओमफ्राय हठात नोंबाजिया बुंबाय माने आंनि फिसालथिनि गथ' फिसाला दंना मिस्थि जाहैनांगौ आदै दिनै दावदै जाहैनांगौ होनना बुंबाय थादों थ' साजिबायबो आरोखि बिथु बियादै ओमफ्राय नोंबाजिया बोरै बुंथों नाखो नोमथैजों बारा दाथादेर होनना बुंबाय बे दाय गोनां मानसि बोरैबा जायला नोङो बुथा जाफागोनसो होनना गिनानै आंजों थांबाय गावहाजों थांबाय आरो ओमफ्राय माइरंखौ लांबाय बेंगा साबखौ दोनहैनानै बे खामानिखौ मोनदों आरोखि आङो गगय साबखौ दोनहैनानै ओंखारनानै माइरं लांबाय 80 कुइन्टेल हाजोआव गोसो बादि बिन्दास जाबाय थादों होनना मोन्थाय बोराय दंमोन खेम फिसा मोन्थाय बोराया दा थैनानै थांबाय बेस्रा आं नंखायखौ बुङाखै आं जा बुंदों सैथोजोब आं आरो आफादखौ आं दिनैसिम गाज्रि मोना मोजां मोनखायो आङो दा आगोलाव बहुद माबा रेकर्डेड खालामदों आरोखि आंखौ सासे लोगो माने लकेल MLA नि इलेक्सन समाव आरोखि माने आंखौ सारेन्डार लादों मादों होनना बुङो खिन्थु आं थैनोबो सारेन्डार लायाखै माने आंखौ जर जुलुम माने नांगोल गस्ला गानहोदों आरो जाय हक बेफोरबायदि जाखानो
दा नों जुदि लकेल केम्पनिफ्राय ओंखारना थायोब्ला मा जाखो बियो औ मानो बेफोरबायदि ओंखारनानै थाखो बेफोरबायदिखौ औ न'आव थाफैयोब्ला एफा बोथोर गाज्रि एसे औ एसेब्लाबो दाउटा दाउ थाखायो। थाखायो माने लकेल एमएलएखाय सिलासाबा बुंलांबायना जायहा देरहागोन बेनो ओरै आदा होनना बुंलांदों आरो बियो ओरै बुंलांदों आरोखि मालाबाबो गोरा खोथा बुङामोन बे सिलासाबा आंखौ आंबो बेनिखायनो बिराद मोजां मोनो दासिम आरोखि थाङो आं सम सम थाङो। थ' जों सावरायगौमानि खोथाया लावो आरो फैबावगोन गासैखौबो खनसेयावनो खोन्थाजोबा आरो बुंजोबनाय नङा आं बे एरियायावहाय फैनो लुबैबाय थादोंमोन ओमफ्राय बेबाराव मोनसे हरखाबनो सासे लोगोनि प्रग्राम जानायाव आं बावहाय फैब्रबनायाव आदाखौ गोसोखांनानै थाबनो हाबफैनाय जादों। बे एरियायाव फैबावगोन आं गोबां न'खर दङ हाबनांगौ आरो गोबां गामियावनो बे गामियाव हाबनांगौ बा मोनथिनांगौ बा रायजो राजानो फोरमायनांगौ दङ होननानै आं सानो। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।